बे जायगानि माने माबा गैया कन्स्टिटिउसना बिसोरखौ एलाउ खालामाखै 6 शेड्युल एरिया बे 6 शेड्युल एरियानि बेरेखा मारै बे अर्डारखौ बोरै होखो गरखाफोरनो BTC आवहाय ट्राइबेलफोरनि अनगायै गुबुन जातिफ्रा एबा ट्राइबेल नङैफ्रा माबोरै थानो मोनखो आरो हाखौ मारै बिसोरनो होनो नागिरखो बेनि सायावहाय नैबे भिडिअ'आव आं लाबोनाय जादों। नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। दावराव देख्रेब साराहाय नैबे भिडिअ'आवहाय क्लेरिफिकेसन होदों मानि थाखाय बिदि जादों। बिथाङा बुंदों BTC आवहाय ट्राइबेलफोरनि अनगायै एबा 6 शेड्युल एरियायावहाय गुरखाफोरनोहाय हा होदों होनदों। दा बे भिडिअ'आवहाय नोंथांमोनाहाय नुनो थांगासिनो दङ। भिडिअ'खौ बेनिखायनो जोबजासिम नायलां। जोबजासिम नायलाङाबा दिनैनि नैबे भिडिअ'खौ नोंथांमोना बुजिलांनाय नङा। बेनिखायनो जोबजासिम नायलां, अब्लानो क्लेरिफिकेसनखौ मोनगोन। स' नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामदो जेसेबांखिनि हायो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो। BTCनि रिन्टु चन्द्र बर' SCS बिथाङा अर्डार होनाय जायफ्रा बे जायगायाव थानो मोना, जायफ्रा बे जायगानि माने माबा गैया कन्स्टिटिउसना बिसोरखौ एलाउ खालामाखै 6 शेड्युल एरिया बे 6 शेड्युल एरियानि बेरेखा मारै बे अर्डारखौ बोरै होखो गरखाफोरनो माने सार्टिफिकेट होनायनि बे सार्टिफिकेटखौ BTCआ होगोन आरो बेखौ होब्लानो गासिबो लेन्ड अलटमेन्ट सेटेलमेन्ट हा मोनजोबगोन बेबायदि अर्डार मोनसे होदों आरोखि। दुखुनांथाव ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बारैबो बे 6 शेड्युल एरियायाव नोङो जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर बिदि फ्रि एखेबारे सार्टिफिकेट लालायनानै हा मोननाय एलटमेन्ट होनो हानाय बिदि खमथा बहा दं फालाय BTCआलाय? बे खामानिखौ मानो मावखो? बे BTCखौ जोंनो मानो नांगौ फालाय? बिदि जुदि खामानिखौ जों मावनो हायाब्ला दा जों खावलायो इमिडियेट उइथड्र खालाम। बे माने केन्सेल शुड बि उइथड्रन इमिडियेटलि आरो इट शुड बि भइड। गोदान बोसोरनि रायजो राजाफोरखौ बयखौबो गाहाम हामलायनाय मोजां मोननाय बावबाय, खुलुमनाय बावहरबाय। जे जों दिनै 7 तारिख जानुवारि बे दिनाव BTC सेक्रेटारियाव जों फैदों। लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टआव EM रन्जित बरगयारी बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन, खिन्थु बिथाङा गैया। तामुलपुराव मिटिं दं होननायखाय बिथाङा बेयाव थांबाय। दा लोगो मोननाय जायाखिसै, थेवबो सेक्रेटारिखौ लोगो मोनबाय, OSDखौ जों लोगो मोनदों। दा लोगो मोननाया दिनैनिल' बाथ्रा नङा, गोबां गोबाव जाबाय, फुराना जाबाय जोंनि जेंनाया। जे जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुनि निरापत्तानि बाथ्रा लानानै जों सम सम BTCनि EMफोरजों आरो BTCनि अफिसारफोरजों जों लोगो हमनो फैयो, रायज्लायनो फैयो। दा स्पेसियेलि मजाबारि गामि सिडली बेल्टनि आन्दाराव, सिडली ट्राइबेल बेल्ट 1947आव दानाय बियो 5 डिसेम्बराव। 1947नि 5 डिसेम्बरनिफ्राय रावबो बे जायगायाव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया थानो मोना। बे हायाव रावहाबो अधिकार गैया, बे हाखौ बायनो मोना, बे हाखौ फाननो मोना फानग्रायाबो। दा गथिखे जों बेखौनो गुदि खालामनानै जोङो BTCनि EM रन्जित माने बसुमतारी बिथांखौ जोङो जावले जों दरखास्त होदों, बुंबोदों। आरो जों बेल' नङा, जों 2019आवबो जोङो सिडलीनि जिल्ला खुंगिरि बिनि बिथोन बादियै जों बे मजाबारि गामिनि हायाव जे एनक्रचमेन्ट जादों, गुबुन हारिया जे बे जायगायाव थाफैनानै बे जायगानि असे थागिबि फिसा बर'फ्रा जे हा हु गारनानै खारलांदों, बिनि नायबिजिरनो थाखाय जोङो सिडलीनि मानब गेदेर डिपुटि कमिशनार बिथांखौ जोङो खावलायदों आरो बिथाङा नायबिजिरनानै तदन्त खालामनानै बे जायगायाव जे एनक्रचमेन्ट जादों बेखौ रोखा बुंदों आरो सोर एनक्रच खालामदों, सोर फेमिलिया आरो बबे बर' फिसानि हाखौ सेनानै लादों, बे बाथ्राखौ बिथांमोना लिस्ट होनानै बेखौ BTCआव फरवार्ड खालामना हरदों नेसेसारि एक्सननि थाखाय। जिहेथु हानि गोहोआ BTCआवसो, दा BTCआ मावनो हानांगौ। दा 2019आवनो बे प्रसेसा जाबाय थादों, खिन्थु 2019आव बे थांलाय फैलाय माने खाथा माने बिहरलायनाय डकुमेन्ट बिहरलायनाय बेयाव दिन थांदों। ओमफ्राय नै दा गोदान सरकार फैबाय UPL दैदेननायाव, प्रमद बर'नि दैदेननायाव। दा फेरेंगा बिथांनावबो जों फैगासिनो दं, रायज्लायगासिनो दं। इमिडियेट होखारनांगौ, मानोना बे हाया बर'फोरनि हा, बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हा। बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव गुबुनफ्रा खुनु दिन हा बायनो हाया बा फाननोबो हाया बा हा मोननो हाया। दा बे हिसाबै बे जायगानि हाखौ दिनैसिमबो खुनु ट्रेन्सफार खालामाजासे
हानि नामजारि खालामालासे गुबुन जायगायाव थानो मोनै मानसि बे सेयानो लानानै दङ दा खाजोनाया बर'फ्रानो होगासिनो दं दासिमबो आप टु डेट पसिससिम बिथांमोना खाजोना होबाय हानि खाजोनाखौ दा बिथांमोननि नामावनो दासिमबो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दं हानि खाजोना होनाय रेकर्ड डकुमेन्टस गासिबो दंजोबो दा बेखौ होखारनांगौल' दं मानो होखाराखै दा बाथ्राया बेयाव जादों दा सम सम बिथांमोना बुङो होखारगोन बेखौ बाथ्राखौ बुंगासिनो दं ट्राइबेल बेल्टआव गुबुना थानो मोना आइनाव बे रोखा रोखाखा दा गतिके जायफ्रा इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं हाबनानै दं बिसोरखौ गोदानै गुबुन जायगायाव दोननायनि बेब'स्था खालामगासिनो दं रायज्लायगासिनो दं बे बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों रन्जित बसुमतारी EM बिथाङा बुंबाय थादों खिन्थु जोंनि बाथ्राया बे नङा जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव नोङो मानो हाबफैया बबेनिफ्राय नों फैया नों बेयाव फैनो मोना नों थाफैनो मोना बे थानो मोनै हाबनो मोनै जायगायाव नों माबोरै थाफैखो प्रश्नआ बेसो हाया दिनै मानो आवग्रिनानै लाफैखो दा गतिके नों होखारनांगौ नों थांनांगौ नोंनि जायगायाव नों थांफिननांगौ बबेनिफ्राय फैदों बे जायगायाव थांफिननांगौ आरो बिनि थाखाय बेखौ रिहेबिलिट खालामनो हा नागिरफिननायनि बाथ्रा गैया बिसोर जोंनि आलासि नङा बिसोरो जोंनि हाखौ सेनानै लाफैयो बिसोरो जोंनि हायाव दखल खालामना लाफैबाय दिनै गोबां जोंनि हाखौ माने बिसोर मावनानै जानानै जों बेयाव खाजोना होगासिनो दं फैया थांगासिनो दं दिनै जों बिनि प्रडाक्सनबो जेबो आबादबो जों मोना बिसोर मावनानै जागासिनो दं आरामसो दा बेयाव जों बिसोरनो जुदि आरोबाव आलासि बायदि बिसोरनो जुदि हा फिननांगौब्ला बिसोरखौ जुदि जाहो लोंहो जुदि जों बिदाय होनांगौब्ला आयेना फानांगो आयेनावथ' बेखौ थोनाखै आयेनाव बुंदों जाय इलिगेलि एनक्रच खालामनानै दं दे शुड बि इफेक्टेड फरथुइथ बिसोरखौ एखेबारे होखारनांगौ बाथ्रा बिसोर दं नैबे मोनसे अर्डार जों मोनदों दा BDCनि श्री रिन्टु चन्द्र बर' ACS जयेन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथाङा रिन्टु चन्द्र बर' ACS बिथाङा अर्डार होनाय दा बिथाङा अर्डार होदों जे माने गरखाफोरनो माने सार्टिफिकेट होनायनि बे सार्टिफिकेटखौ BTCआ होगोन आरो बेखौ होब्लानो गासिबो लेन्ड अलटमेन्ट सेटेलमेन्ट हा मोनजोबगोन बेबायदि अर्डार मोनसे होदों आरोखि दुखुनांथाव दा दिनै मानो सिन्था खालामदिया दा दिनै जोंखौ बेखौ बे इलिगेल खामानि मावनायनि थाखाय जों बुंनायनि थाखाय दिनै जोंखौ दाय होनो हागौ जों जाथिनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामनो हागौ खिन्थु मानो अर्डारखौ होखो बे अर्डारखौ मानो होखो मानो सिन्था खालामदिया जायफ्रा बे जायगायाव थानो मोना जायफ्रा बे जायगानि माने माबा गैया कनस्टिटिउसना बिसोरखौ एलाउ खालामाखै 6 सिडुल एरिया बे 6 सिडुल एरियानि बेरेखा मारै बे अर्डारखौ बोरै होखो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बारैबो बे 6 सिडुल एरियायाव नोङो जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर बिदि फ्रि एखेबारे सार्टिफिकेट लालायनानै हा मोननाय एलटमेन्ट होनो हानाय बे क्षमता बहा दंबालाय BTCआलाय बे खामानिखौ मानो मावखो बेखौ दिनै जों बिराद प्रश्न खालामो दिनै बेखौनो जों बुंदों BTCआवबो आरो इमिडियेट उइथड्र खालाम बे माने केन्सेल शुड बि उइथड्रन इमिडियेटलि आरो इट शुड बि भइड बेखौ खालामनांगौ इमिडियेटलि बेखौ दाबि खालामो आरो लोगोसे मोनसे खोथाबाव जे नेपालिफोरखौ ग्रेजार जायनाखि आबाद मावनानै जाग्रा मोसौ फिसिनानै जाग्रा नेपालिफोर बिसोरनो माने प्रटेक्टेड क्लासखौ होनाय जादोंमोन ट्राइबेल बेल्ट ब्लकआव खिन्थु बिसोरनो प्रटेक्टेड क्लास होनायखौबो आरोबाव नै माबायाव 1949-24 आगस्टआव 1949-24 आगस्ट बेयाव बिनि नटिफिकेसन नाम्बारा जाहैबाय RSD 28/47/43 बे नटिफिकेसननि गेजेरजों बे नेपालि ग्रेजुवेटफोरखौबो आरोबाव केन्सेल खालामदों बिसोरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरो प्रटेक्टेड क्लास नङा होनना बुंदों बेयाव होदों RSD नाम्बार 28/47/43 dated 24 August 1949 are hereby and henceforth excluded from the list of protected classes होनना बुंदों आरोखि बिसोर प्रटेक्टेड क्लास नंला होनदों दा दिनै गतिके दिनै बेफोरखौ बिसार खालामा मुवानो दिनै बिसोरखौ जेनेरिक टार्माव गरखा होनानै सार्टिफिकेट होनानै बिसोरनो हा होनो हानायनि अधिकार बे BTCनि अफिसारफ्रा बोरै मोनखो बोरै बे अर्डारखौ होखो जों दिनै प्रश्न खालामो आरो बेखौ इमिडियेटलि उइथड्र खालामना लानांगौ दा जों बेखौ हमगासिनो दं आरो दिनै 2019आव आरोबाव अनारेबल हाइकर्टआ अर्डार होबावदों जे बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं हाबनानै दं जिसिबां इलिगेल थानो मानसि दं बेयाव बेफोरनिफ्राय होखारजोबनांगौ होननाय अर्डार मोनसे दङ दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ दा जों बेखौसो BTC सरकारखौ बुंगासिनो थादों जे होखारजोबदों गासिबो मानो होखाराखै दिनैसिमलाय हाइकर्टआबो जेराव अर्डार होबाय मानो होखाराखै आरो बे BTC सरकारा सोरनि BTC सरकाराथ' जोंनिनो जोंनो गोबां जिउ दान होनानै गोबां माने भुगिनांनानै दिनै गोबां सेक्रिफाइस होनाव बे BTC दानाय
बे बिटिसि सरकारा गावनि बर' फिसानि जुदि मावनो हायाब्ला नों बे गोरिब गुन्द्रा बर' फिसानो मावनो हायाब्ला मानि थाखाय सरकार बिलाइ सोरनि सरकार बिलाइ जोङो बे अखल बे जों बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ जों बुङाखै बिनि सिगांनि सरकार हाग्रामा सरकारावबो जों बुंदों आन्दलन खालामदों जोङो दा दिनै जों आन्दलन खालामनायनिफ्राय दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि जेंना इसु दा दिनै बे गोथां जानानै फैबाय नङाबा थैबायमोन बियो रावबो मख'लामोन दा गोथां जाबाय बै समाव जों आन्दलन खालामदों बै समाव फाइल प्रसेस खालामदों बै समाव 2019आवनो जोङो माने इभिक्सननि मोनसे फाइल स्टार्ट जादों खिन्थु माने इभिक्सनल' जायाखै दा दिनै बे फाइलानो दिनै बेयाव आरो दिनै बे थाबथागासिनो दं दा दिनै फाइला फेरेंगा EMनाव दङ बिथांनाव दा बिथाङा दासिमबो होखाराखै दा गथे होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो बिसोरखौ गोदानै अबेबा दोनहैफिननाय मानाय बाथ्रा गैया जोंहा बिसोर सोमोन्दो गैया बिसोर अबाव थाङा बे फिन बाथ्रा नोंसोर अबेनिफ्राय फैया बे जायगायाव नोंसोर थांफिन बिसोरनि थाखाय जोंहा हाफिननांगौ बाथ्रा गैया आरो दिनै नोङो दिनै दुखुआ बेनो जोंहा दिनै गावनि बर' फिसाफोरखौसो नोङो गोदाव सोराव होखारगासिनो दङ दिनै बबेबा माने माबायाव ग्रेजिं फिल्डआव दं होननानै बिसोर होखारनो हादों हाग्रा बंग्रा दं होननानै बे गोरिब गुन्द्राखौ होखारनो हादों बे गोरिब गुन्द्राखौ नों जुदि नायनो नङाब्ला नों मानोथो सरकार नों बे गोरिब गुन्द्राखौ नायनांगोन बे गोरिब गुन्द्रानो हा गैयि मानसिफोरनो हा होनांगोन थाबैनो हो बेखौसो जों लुबैयो खिन्थु दिनै गावनि फिसाखौ होखारनानै दिनै मालायखौ आलासि बायदि माने दोनगासिनो दं जाहो लोंहो दोनगासिनो दं आरो दिनै बिसोरनो आरोबाव माने हा हु दागोनानै फिनायनि बाथ्रा बुंगासिनो दं दा बेथ' खुनुदिन बे आयेनाव बे गैया आयेनावथ' बिदि होनाखै गथिखे आयेन हिसाबै होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेल' नङा दिनै सारा माने ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया बेखौ जों होखारजोबनांगौ बुंगासिनो दं ट्राइबेल बेल्ट ब्लक होखारनांगौ जिहेथु अर्डार दंखायो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनि गासिबो माने माबायावनो BTC एरियायाव गासै नै आंनाव गासिबो गामि वाइस डकुमेन्ट जोंनाव दंजोबो अबे गामियाव बेसेबां डकुमेन्ट जादों माबे सनाव ट्राइबेल बेल्टखौ दानाय जादों जेनेबा सिडली ट्राइबेल बेल्ट क'क्राझार पार्ट बेयाव 1947आव दादों दा बेयाव गासै माने माबानिबो 6टा गामियाव एंख्रज जाबाय ओमफ्राय जेनेबा दतमा ट्राइबेल बेल्ट 1983 दानाय बेयाव 4टा गामियाव एंख्रज जाबाय बर' गामि गारनानै खारबाय दिनै बे बजाबारि गामि जेरै खारदों बेबायदि गामि गारना खारनाय बे जायगायाव हाबनानै दङ आरो बिदिनो नों माबायाव नायदों दानिया बालाघाट नायगाव ट्राइबेल ब्लक बे बालागाव नायगाव ट्राइबेल ब्लकनि आन्दाराव धुबुरी डिस्ट्रिक्टआव 1947आव दानाय 1984 दानाय बेयाव गासै 10टा गामि एंख्रज जानानै दं आरो बिदिनो रिफु ट्राइबेल बेल्ट 1984 दानाय बेयावबो नोङो गासै 32टा गामि एंख्रज जानानै दङ ओमफ्राय नोङो नायदो सिडली ट्राइबेल बेल्ट पार्ट क'क्राझार 1947आव दानाय आरोबाव बियो दा बेयावबो आरोबाव गासै 14टा गामि एंख्रज जानानै दं ओमफ्राय लोगोसे पर्बतझरा ट्राइबेल बेल्ट धुबुरी पार्ट दा बेबो मा जादों 1984 दानाय बियो बेयाव गासै 21टा माने गामि एंख्रज जानानै दं बर' गामियाव दिनै गुबुन माने थानो मोनै मानसिफ्रा हाबनानै दं दा बिदिनो गोबां बुंब्ला गोबां टाइम लागोन आं गोबां बुङाखै टटेल BTCआव 304टा बर' गामि 304टा बर' गामि दिनै बेयाव एंख्रज जानानै दं दा 304टा बर' गामियाव एंख्रज जानायखौ होखारोब्ला जोंनि बर' फिसा दिनै जों मानो उदाङै जों थांना थानो मानो हाया मानो गोदाव सोराव जानांगौ जोंहा दिनै जोंनि बर' फिसा आरामसो माने ग्रोम ग्रोम रायजो जानो हायोमोन अनलायनानै खुनु जेबो खैदां खैफोद गैयासे रावखौबो गिनांगौ गैयासे गोदो जेरै जोङो एखेबारे नाहा थांनाय मैया थांनाय फ्रि उदां जोंनि बिब' बिनानावफ्रा ना गुरनो थाङो मैगं खानो थाङो जेबो गिनांगौ बाथ्रा गैयामोन उदांमोन दिनैथ' गावनि न'खर खाथिनि दैसायाव थांनो हालिया दिनै बलात्कार जानाय लांखार जानाय बोना लांजानाय बे घटना जालांजोब्बाय आयेना जेराव बुंखादों होखारजोबनांगौ होननानै बेखौ जुदि जों मावनानै लायाबा माला मावनो फालाय बे BTCखौ जोंनो मानो नांगौ फालाय बिदि जुदि खामानिखौ जोंनो मावनो हायाब्ला दा जों खावलायो एखेबारे जोंनि सिन्थाधाराखौ सोलायफिन जों माबे खारननि थाखाय जों दिनै BTCआव दाफैदों BTCआव फैदों संग्राम खालामनाय मानसिफोरनि सेन्टिमेन्टआ बिदि जाया संग्रामि मानसिफ्रा दिनै गावनि संग्रामि स्पिरिटखौ लानानै खामानि माव जाथिनि खामानि माव बे गोरिब गुन्द्रा बर'फोरखौ नों उद्धार खालामनांगोन बयबो गोरिब गुन्द्रा हा दरलायसे मोननांगोन बयबो गोरिब गुन्द्रा ओंखाम खब'से मोनजानांगोन जाहाथे रसा नाङा बे खामानिखौ दिनै मावनो हानांगोन जों बेखौ लुबैयो जों खावलायो बे 4टा गामि जायफोराव हाबनानै दं गुबुन जाथिया बेयाव होखारजोब जों बेखौ खावलायो आरो बे जायनाखि एंख्रजार होनदों बे एंख्रजाराव बेयाव खुनु जाथि गथ'नि बाथ्रा गैया बांगाल जुंगाल असमिया सोरबा नेपालि सोरबा गुबुन जाथिफोर खुनु बाथ्रा गैया जाय एंख्रजार्स जाय नन नटिफाइड क्लासनि मानसिफोर नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोर थानो मोना बेखौ होखारजोबनांगौ जों बेखौसो बुंदों बेयाव खुनु जाथि भेद जों बाथ्रा लानानै बुङाखै दा बे ओमफ्राय
थागोमाबायनानै दं अबा माने कासाफोराव थानानै दं अबा गेजिं फिल्डआव दं जुग जुग थानानै दं बिसोरनो आदबा हा होआखै फाट्टा होआखै बिसोरनो फाट्टासो नांगौ बिसोरनो होआखै ट्राइबेलफोरनो बर' फिसाफोरनो होआखै खिन्थु मालायनो होनायसो दिनै बिथांमोना सिन्था खालामदों बे मेन्टेलिटियाव गारनांगौ बिथांमोना माबा सोलायथों आरो बे हा होलाबाय जानला मोनला नान प्रटेस्ट खालामसै मानसि जायफ्रा हा मोना बिटिसिआव बे बिटिसिआ माने स्पेसियेल ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बियो बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसनाव खुनु ट्राइबेल नङि मानसिफ्रा जानला मोनला हा मोनलाबाया बेबायदि माबाखौ बिसोर शिक्षा लाथों सोलोंथों जों बेखौ खावलायो आरो नैबे अर्डारखौ जाहाथे इमिडियेट जाहाथे बेखौ केन्सेल खालामनो हायो उइद्र खालामो जों बेखौ खावलायो थाबैनो उइद्र खालामनांगौ आरो लोगोसे बे मजाबारि गामिनिफ्राय जाहाथे बे जायफ्रा इलिगेल एनक्रच थादों बेखौ माने होखारनांगौ थाबैनो बेखौ जों दाबि खालामो आरो जुदि होखाराब्ला थाब होखाराब्ला जों माने मोजां बुंनायाव जुदि मानियाब्ला जोंनि बे जानुवारिनि लास्ट पार्टनिफ्राय जों माने आन्दलन खालामगोन गोगोम आन्दलन खालामगोन आरो बेयाव बयबो रायजो राजा बाहागो लागोन जों बेखौ खावलायो थेंक इउ गोजोन्थों